Soitupur BCDC sorry Soitupur primary committee মানে 4-5 জন মান আমাৰ আর বিয়াও Soitupur primary committee আর বিজং লাগছে ইনএক্টিভ হৈ আছে কি তো হল ভাইস প্রেসিডেন্ট দুইজন সেক্রেটারি একজন এনে পার এটো মানে কি করলে ভাল হ'ব মানে সারটো মানে গুমা ব্লগত এতিয়াওब्लाबो মানে অনুরোধ করা হয় কি মানে ডিসেবল করব না কি করব খালামনাनै রাইজে মানে করে দিলে ভালো হবে থানানি মার খামানি মানगौ जों এনটো একো খবর বেন लोगोसेनो दिनैनि तारिखआव इउपिपिएल दोलोआ जे थांखिखौ लानानै जोङो जों खामानि मावगासिनो दं नाम्बार 1 जाहैबाय जोंनि बिटिआर ओनसोलाव गोग्लैसोनानै थानाय साधारन रायजोफोर आरो बाव थानाय गासिबो रायजोफोरनि थाखाय जोङो बे रायजोफोरखौ मोजां मोनसे शासननि गेजेरजों जों जौगानाय बिथिङाव लांगोन जोनोम होदोंमोन थिग बेबायदिनो जोंनि नीति आदर्शखौ लानानै जों खामानि मावदों आरो दिनैनि तारिखआव नोंथांमोना निश्चय नुदों गोबां समाव गोबां जोंनि कन्भेन्सनफ्राव आरो गोबां फिसा फिसा मिटिंफ्राव गोबां गुबुन गुबुन दोलो संगठनफ्राव थानाय बिथांमोनहा फैनानै जोंनि दोलाव बिथांमोना जइन लाफैदों आरो बे जोंनि थाखाय मोजां मोनसे लक्ष्य होननानै जों सानदों आरो लोगोसेयैनो फैबाय थानाय 2024 मायथाइयाव जिहेतु लकसभानि बेवहाय बिसायख'थि जागोन क'क्राझार लकसभा आथिखालाव दङ नाथाय फैबाय थानाय समाव हयथ' बियो नामा क'क्राझारनि थागोन खिन्थु नाम्बारा बियो 5 नाम्बार जानानै दङ नाम्बारफ्रा एसे हेरफेर जानो हागौ डिलिमिटेसन जिहेतु जागोन थेवब्लाबो बेवहाय जिहेतु जोंनि बे समस्थिया थागोन बेनिखायनो फैबाय थानाय समाव बेखौ जोङो माबोरै जोंनि आखायाव लाफिननो हागोन बेनि थाखायबो जों स्ट्रंलि खामानि मावदों आरो जों दिनै गिदिंनानै नुदों बेखौ इजिलि माने मोनफिननायनि लामाखौ जों दिनै मोननो हादों गतिके जों सानो जे प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकार रायजोनो जे बाथ्राफोरखौ होदों आरो जोङो बिटिआर एकर्ड बायदियै जोङो सेन्ट्रेल आरो स्टेटनिफ्राय जिफोरबायदि इनस्टिटिउसनखौ मोनबोनो हादों बे मोनसे गायसनजागासिनो दं आरो लोगोसे गासैबो बिथिङाव जौगानायनि जे सरकार आरो सेन्ट्रेलनिफ्राय जोंहा मोननांगौ जिमा दं बेखौबो जोङो दा थांगासिनो दं गतिके आं सानदों बर' दैदेननाय बे बिटिआर सरकारा मोजां मोनसे एकेबारे गेबें मोनसे साननाय हनायजों बे जागासिनो दं आरो गासिबो रायजोनि हप्स एन्ड एसपिरेसन बेखौ खेबसेनो नङाब्लाबो ग्रेजुवेलि खालायलांनो हागोन जोंहा मोनसे फोथायनाय दङ आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआबो जिहेतु गावसिनि मावफुंनो थाखाय आरो बेजों लोगोसे मोनसे बाथ्राया बिरोधी पार्टिनिफ्राय सब समय बिथांमोना नेगेटिभखौनो बुंनो नागिरो हमनानै लादो जे दिनै 1 सप्ताहनिफ्राय लानानै उथायनाय लांसिगोन नाथाय बेनिफ्राय उथायनाय जाया खालिबोल दा जिहेतु मेडिकेल कलेज गोदानै गायसनजादों आरो फैबाय थानाय सेसननिफ्रायनो बे क्लास स्टार्ट जासिगोन गोबां प्रफेसारफोर लेक्सारारफोरखौ एपइन्ट खालामनाय जाबाय आरो लोगोसे मेडिकेल कलेज माने बेवहाय मोनसे हस्पिटाला थाफाखायो दा बेनिखायनो आथिखालाव जेरैबायदि डक्टर फैनांगौमोन एसे सर्टेज जादों दा बेनिखायनो माखासे बै खामानिखौ मावग्रोजेननो थाखाय आरो बे सिभिल हस्पिटालनिफ्राय साफा सानै डक्टरखौ बेवहाय एडजास्ट खालामथावनाय जागोन नाथाय बे नङा जे बैनिफ्राय उथायनानै बेखौ लांगोन आरो बिनि नामखौहाय माने दाननाय जागोन बे नङा बेवहाय बे हस्पिटालाबो थागोन मेडिकेल कलेजाबो थागोन आरो मेडिकेल कलेज जानाय लोगो जोङो गोबां पेसेन्टफ्रा गुवाहाटियाव थांनो गोनां जायो गुवाहाटि मेडिकेल कलेज ओरैहाय जोङो सिलंआव थांनो गोनां जायो गोबां जायगायाव जों थांनो गोनां जायो नाथाय खाथि खालानिफ्राय जोङो दा मोनसे सुजुगखौ मोनबाय मा जोंनि माखासे फाहामसालिफ्राव थानाय जे गोब्राबै लोमजानाय जोंनि पेसेन्टफोर दङ बिथांमोना क'क्राझार मेडिकेल कलेजाव थानानै मोजां मोनसे चिकित्साखौ लानो हासिगोन स्टेप लादों मोजाङानो जादों आरो गोसाईगांव जिल्ला समितिर सभापति हरि आमार বিভিন্ন বিষয়সকল जों खामानिखौ मावगोन